आंबो थांफानो होनबाय लांफालायथारासै बिसोरो आंखौ खानायाबो गोलाव जाबाय आं हास'नांसिगोन खानायखौ दे हास'यो नामा थान्दा बोथोराव हास'ना थान्दा बोथोर नामा दा गरम बोथोर लांफायाखैमोन दालाय मानोथो ओमफ्राय हालदै संख्रै होखाबाय आरोना सामब्रामबो लगायनो नागिरदों लकेल दाउ न'निखौनो बुथारबाय आरोना मासे जारिजों एकदम गोथावनो फुदुंगासिनो नै जाबायानो आरोना मोनबाय खांसै आबार मेजेरदों ना दाबो ओंख्रिया मेजेरथारा बुरजायैनो मेजेरनाय मोनदां दिनैनिखा खिन्थु बिदिखौसो मोजां मोनो जोंनिया दुगैबाव आंदो आरोबाव दुगैनाङा नोङो दुगैनांला गगा मोननाया बारा जागोन हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि मोनबाय आरोना ओमफ्राय गाव ब्रें-ब्रेंनो ओंखारबाय आं नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय गरमखाय देलायबाय थानो बायो आरोना लोगोफोर जेरै दं एरैनो ब्लग लाबाय आं एकदमबारे गोलोमजोब्बाय नै दिनैहाय रावबो गैया नालाय हाजबेन्डजों आंजोंल' नालाय ओमफ्राय आङो सिम्पोलनो मोनसेल' संदों आरोना बेदर लाबोदोंमोन हाजबेन्डआ आङो दाउ बेदरखौ आलुजों ग्रेभि संदों आरोना नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम इथिं फैबावनो हाया आंनि खाथियाव स्टेन्डखौ दाउ बेदर आलु ग्रेभि सामब्राम एसे होना लाबाय जानोसै दायो सासेया जाबायानो नै आलुखौनो बानलु सिब्र' न'आवसो लायनांगोन लायनो दहाय लाबोदोंना थाइसे बेखौ आङो माबायाव देना होदो इयाव बानलु सिब्र'खौ ससेखौ दहाय फुङाव जों जानाय ससे दंबावोमोन ना देना होदों आङो बानलु फिसा मोनैनि नै बानलु सिब्र' फिसा आंबो थान्दा बरफ फैदोंमोन थान्दा बरफसो जागौमोन आं मोनबाबो नों मोनबानो आं मोनो नामा गोथाव जादोंना जायाखै जादो जानोसै आंनि रोसिखौ हरजोबदों आं नोंनिजों गोदान लायदो गोथावानो जादों ना ओमफ्राय लोगोफोर ओंखाम जाखांनानै आङो ओरैबायदि गोबाव जिरायबाय गय सिङाव नै बेलासि जागुलायथारबाय आरोना दायो एकदमबारे ओमफ्राय हाजबेन्डमोनखौ जा गोबाव नेबाय आङो दाबो मोनफैयाखै आरोना बिसोरो ओंखाम जाखांग्रा जाखांग्रिनो मानासाव थांदों बिसोरो आंबो थांफानो होनबाय लांफालायथारासै बिसोरो आंखौ ओमफ्राय आंहा जा गोबाव जिरायबाय नैबेयावनो थेनथावलायथारबाय आङो बार नांबाय थायोना गय सिङाव ओमफ्राय दा नै बेलासि जाथारबाय आरोना दाबो मोनफैयाखै बिसोरो आंखौथ' लांफायासैनो दा मम' जानो लांगोन ना लाङा बिसोरो आंखौ लेंनांगोन र' मोनफैबाथाय जाबाय खानायखौ हना होजोब बादोलै आङो फेना जाबाय दं आंहा खानायाबो गोलाव जाबाय आं हास'नांसिगोन खानायखौ दे हास'यो नामा थान्दा बोथोराव हास'ना थान्दा बोथोर नामा दा गरम फैसिगोन अक्ट'बरनिफ्रायनो दालाय मानोथो आंखौ मानासाव लांफायाखैमोन दालाय मानोथो मम' जाहोनो लांनांदों नोंखौ दहाय लांफायासै नालाय दा ओंखायनोथ' लांनोसै सोबदो माबार मम'ल' जाहोबा जानाय नङा दैखौ लोङो दैखौ खननि दे थांबाव उल्था जाबाय नङा बेखौ नायनांगौ आरो आं गुवार लाया दा गरमाव खेबना फै इयाव सेबथा पिन दं बैयाव बेगाव मैया लानाय बेगाव बेनि हाया बुद्रुबाय दे बेग गोदानाव नै बारजा दा र' खानायखौ खाथुमना लानि गरमथारलै दे जाबायना थब्लिबलि नुवाखैना सायावनो अबाव सिङाव मानो नागिरदों
समान जादोंना जायाखै नाय जाबाय मोदोमाव ब्रे सुना होनि र' थुदो थांसै जाहैनोसै मम' थांसै जोङो लोगोफोर दाना फैसाया मा फैसा गावनो लाबाय फैसाया ओंखाम जानो हायैनाय नंला आङो नै लोगोफोर लकेल दाउ जालायनोसै आरोना जोंहा ओमफ्राय हालदै संख्रै होखाबाय आरोना सामब्रामबो लगायनो नागिरदों लकेल दाउ जारिजों फुदुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय न'निखौनो बुथारबाय आरोना मासे नै बे खावसेखौ गाबोन जानो दोननोसैनो आइया बोखावखाबाय बेखौ गाबोन जासिगोन ओमफ्राय नैबेखौ दानो संनोसै आरोना जारिजों गोथावनो जानोसै बानलु फिसा फिसाया बियो जाला फुदुंग्राया गगा मोनसावगासिनो नालाय बयबो ओंखायनो बानलु फिसाजों जारिजों ज्रोमनो फुदुंना जानोसै आरोना दिनैहाय ओमफ्राय लोगोफोर माने लाइटआ एसे प्रब्लेम नालाय नै टर्चसो हमलायथारबाय आङो इसिङाव जिरायना दंगासिनो ओंख्रिया मोनसिगोन नालाय साखिनायनो नेगासिनो आरोना आङो गोदौबाय दंना नायहैनि र' वाव नै लोगोफोर जारिजों एकदम गोथावनो फुदुंगासिनो नै जाबायानो आरोना मोनबाय खांसै आबार दे ओमफ्राय नैबेखौ आंनो साखिनायनो होदों आरोना साखिनायनोसै बानलुआ बानलुआ बरिया जाखादों बयलार जाबाय थाबाथाय बयलार बेदर जाबाय थाबा लकेलखौ एसे हार्दि मोनो आरोना जेनेबा हारा मोनो बिमाफोरनि संनाया गोथाव जाखायोना लोगोफोर बिराद गोथाव जाखायो जोंहा आइनि संनायाथ' ओंखामा एकदम थोरसिसे हाबलायसिगोन दा हासबेन्डनिजों आंनिजों दा मोनानि सम नालाय ओमफ्राय आङो नै बे मबाइलनि टर्चखौसो नै बिदि होनानै नोंथांमोनजों रायलायदों आरोना नङाबा खोमसि खोमलाव गोसोम नुयोना ओंखायनोथ' मबाइलखौनो सुनानै लाबाय आङो मोनबाय नालाय ज' जानोसै आलासिबो सासे दङ बाबु जोंहा मादैनि फिसाला मोदोमदो जोसा होदेरनायखाय ओंखामा बाबुआ मोजां मोना ओमफ्राय जोसा एसेल' होनायखायसो खुलुमखांना फैसा जाबाय खुलुमनायनि फैसा हरगोन सामब्राम जागौमोन नोंबाबो हायासैना खुलुमलायबानो जाबाय मा हरदो होनबा आं ओरैनो खुलुमदो होनबा अमा सामब्राम दरसे लाबोनाय जाया सानदोंमोन आं ओमफ्राय जानो लुगैयो बेदर जाबा मेजेरदोंना दाबो ओंख्रिया मेजेरथार बुरजायैनो मेजेरनाय मोनदां दिनैनिखा खिन्थु इदिखौसो मोजां मोनो जोंनिया गोथाव जादों होनबाबो नों हाराखौ लोंनो मोजां मोनो लकेल दाउफोरखौ आं जारिजोंसो बांसिन गोथाव मोनजायो नंला मा ओंखाम जानो जाखैला ओंखाम नांगौ गाबोनलाय एसे लां एसेल' आंबो